हाइफानो जों बुबाग्रानो हामारि लुबै जों दिनै न प्रग्राम जेंनानि बेलायखे नांगौ तांनि हिंगाय 4 बছर उनजाक कायसा रीजनल पार्टी और 4 बছर बुसुक के अचीवमेंट तो बुखा बुसुक के साथ थरुई तिप्रा मोथा पार्टी चिनी बुबाग्रा बुसुक खाई डिमांड रेस खाईगा तिप्रा सानी बागी बुसुक खरांती साका आबो जों जतो लुकुराव थानी खरां सबिरिनानि दरकार त्रिपुरानि हिस्ट्री वो त्रिपुरानि लाइफ मावो कुनो दिनो अबहाय इंडियाको जे कायसा आंचलिक दल कायसा रिजनल पार्टी आसिक खायै कुचु कदर अलग खायै तिप्रासानि बागै खरांती सानाय तिप्रासानि बागै साथारनाय ताई टीटीएडीसी वो हुंदी स्टेट असेंबली वो हुंदी ताई म्युनिसिपल काउंसिल वो हुंदी अबहाय के लार्ज नम्बर कुनो दिनो थानसां याको अब जों जतनि फान चिनि बुबाग्रानि थानसानि खरांनि फान जों जत चिनि साक ने बागै याफा खरक लायनानि बुंथुम तिप्रामथा एनजीओ नि सिमि चेंगमानि बुबाग्रा एनजीओ खायगा एनजीओ तंगैनो बो डिसिजन नाथा जे एनजीओ नि साइबो ताइबो हास्ते हाफान सेंटर थांगे कक सानानि हिंगाय कायसा पॉलिटिकल पार्टी एस्टाब्लिश खायनानि नांनाय within a short period of time आसक खाई लीडर्स बुबाग्रा सनामखा आसक खाई वारियर्स सनामखा जों तिप्रासां जे साक न बेलाय बरम मारियो जे जों चिनि थिनांनि खरांगै जों बुबाग्रानो लगिर लायै जों कायसा अ कदर मुभमेन्ट जों याफ्रि सेलायखा थानसांनानि बागै कुनु कालार नांगिया कुनु रिलिजियन नांगिया थानसांनानि बागै कक से बाक्सा नांगौ चिनि डिमांड तामो चिनि पार्टीनि आइडियोलॉजी तामो चिनि पार्टीनि आइडियोलॉजी खा चिनि फ्यूचर जेनरेशन नो कायसा सिनिमुं रि कलांनानि कायसा आचुक थाइ रि कलांनानि कायसा तंनानि काहाम सेपसा रि कलांनानि बुबाग्रा आसक से सानु बुबाग्रानि थानि रांचाक सानिया बुबाग्रानि थानि रां पैसा सानिया बतामो नाय बनो लगे रुई जों थानसा खायै बिनि खरांनो जों मानजुनानि चिनि बुबाग्रानि आइडियोलॉजी तामो चिनि हा चिनि लैंड राइट्स गरीनि तमनि आपनो किफिले तोनानि चिनि प्रत्येक डिस्ट्रिक्ट को प्रॉपर एजुकेशन प्रॉपर हेल्थ केयर सिस्टम टू बनानी जों बनायो चिनि तिप्रासा चीफ मिनिस्टर उनथुम डेपुटी चीफ मिनिस्टर उनथुम चीफ सेक्रेटरी उनथुम कायसा डिस्ट्रिक्ट को डीएम तंथुम एवरी सब जोनल प्रॉपर हॉस्पिटल तंथुम यूनिवर्सिटी उनथुम कॉलेजेस उनथुम जों आपनो बाहायके मुक्तान खायनाय जों चिनि टीटीएडीसी बाहायके मोर पावर इनाय डायरेक्ट फंडिंग बाहायके तुबुनाय अब जत बुबाग्रानि खरां बुबाग्रानि थानसालि याप्रियो जों बर पाल बाक्सा खाय पाल लायखे जों अब थानसालि अचिनि जे इमाम अब कुबु इनाय आमबागे आंगरनि थानि कयनाय बुइजेसे पानो जों यासि सुतुन बुइजेसे पानो चिनि बागे हामिया सातुन या चिनि बागे खरां साबतिसा जों आ लीडर मासे चूज खायनाय चिनि पार्टी प्रेसिडेंट चिनि सार बीके बरक चराइपुरनि सिमे आसकाय पॉलिटिकल पार्टी नि नुखा आसकाय पॉलिटिकल पार्टी नि थुंमुं नुखा तिप्रासानो बाहायके बिलो प्रायोरिटी बाहायके तौरि जाखा
borok nugui phaika tongphano borok bubagrano tabu logeri tongo asuk borok ni ei jophano tangui tiprasarok hamtung chini future generation chamoi thangtung जों जारा पॉलिटिकल जारा लीडर हुई तंगजानाय रक जों जारा इलेक्टेड तंगनाय रक जों 10 बছর পরে जों 15 বছর পরে जों तामो जवाब रिनाय जों ताबुक जदि हानि बागै तखनि बागै कक साया हनजाय 10 বছর পরে बुइननो सोंला नों आगि नेता तंफुरु नों आगि एमएलए एमडीसी तंफुरु नों तामो गारि का नों बुसुक न कतर तांखा अबो सोंला बुइ चिनि बुसा बुदै चिनि बुसुक रक जों तामो सोंनाय नों हा दखानि बागै तामो खायगा नों जे आ सीट आ पोस्ट आ सबै तंफुरु नों तामो खायगा आमसे सोंनाय जों ताबो चिनि फ्यूचर जेनेरेशन नि बागै खरांति साया हनजाय जों चिनि अपोज चिनि अचेक जों याखा रिमानि न हामु जों अरनि थांनि बचिनि पारा गामियो जों कासा मेसेज लिरना नांनाय बुबाग्रा चिनि बागै तामो चाइतो बुतम तामो स्टेप ना हरि दं सेंटर तामो कक चलि दं दिल्लीओ साबो थांनि दं तामो कक साइ दं नरक नि बागै बस स्कीम तुबुइ दं नरक नि बागै बहुत डेभलपमेंटल प्रोजेक्ट सबमिट खायजाब दं जोंआबो सिना नांनाय जेकुनु पॉलिटिकल पार्टी बर हाबि मानो हजार हजार पॉलिटिकल पार्टी दङ इंडिया वो तिया जों बुबाग्रानो तांनि लगे रुबा आं हाय कम बयस आं तिनि तांनि एमएलए इन्दि चिनि पब्लिक नि चिनि तिप्रासानि खरांति साना नांखाबा कारण चिनि तिप्रासारक बेलायखनो उग्लक उसुलजा स्पेशली जागा टीटीएडीसी एरिया वो दंनाय दं आमबागैसे जों खरां 100 जननि खरां 1000 नि खरां 5000 नि खरां 10000 नि खरां नै जों दिनि चिनि जार जार एरिया वो लीडर नि आसायै खरां माति सालायो आमबागैनो चिनि जे तिप्रामथा पार्टी तिनि 4 बছর ओंखा काहाम गोरोंखायै जों अर्गानाइज खाय थाङै दंगो कुनु दिनो बोखाता बायदि 4 बছरनि पार्टी अब बुसकांगो अनेक किछु खायनाय नरकनि बागै अनेक किछु खरांति साजारनाय नरक जतनो काहाम गोरों दंथुं नरक जतनो सुस्थ दंदि जों एस ए लीडर जों अबनो नायो जों बुबाग्रानो लगे रलाने नांनाय जों चिनि फ्यूचर जेनेरेशन नो कायसा परमानेंट सल्यूशन दै खालामना नांनाय बुबाग्रानि थ्रुयै दिनै तायरो आसो कलक सालिया आं आंनि